मिडियानि गेजेरजों बे मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय बेसेबां गिदिर थाखोनि दुष्कृतिकारियानो जायाथों खम समनि गेजेरावनो बिसोरखौ जों पानिशमेन्ट होनाय जागोन रावखौबो निमाहा होआ बेवहाय XYZ जेखियानो थायाथों मानो जों रावखौबो निमाहा होआ बेनि फिथाइखौ जों होखागोन सोरनि गोहोजों हाथियार दिन्थिना लुथिबाय थादों पेन खेबसेबाव लुथिदों चिराङाव पिस्तल देखायनानै सासे फालांगिरिनिफ्राय 2 लाख रां लुथिलांदों जायखौ लानानै गोख्रों साजा मोनहोनो बाथ्रा बुंदों EM रन्जित बसुमतारिया गोजोन हालामाव फिन बेबायदि थासारि सोमजिनायखौ मोजां मोनाखै EM रन्जित बसुमतारिया मिथिनाय बादिब्ला दिनै फुंबिलिनि समाव चिरां कुंग्रिं बाजाराव सिनाय मोनै दुथांफोरा सासे माइ बेफारिनिफ्राय पिस्तल देखायना 2 लाख रां लुथिना लांदों बेबायदि थासारिखौ खोनानाय लोगो लोगो EM रन्जित बसुमतारिया जाथायसालिसिम खौरां लाफैदों खौरां लाफैनायनि गेजेरजों लुथिलांनाय दुथांफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय खोथा होयो दिनै शुक्रबार जोंनि 40 नं चिरां दुवार बियाबाव बे खुंग्रिं हालामावहाय मोनसे बिराद गिदिर बाजार जायोमोन दुर्भाग्यजनक बे दिनैनि दिनाव बे हालामनि जि जौगानाय बे जौगानायखौ जों बयबो नुनो मोनदों थांनाय 17 बोसोराव जोंनियाव बेफोरबायदि जौगानायखौ नुनो मोनाखैमोन खिन्थु सान्थि गायसननाय लोगो लोगोनो बेफोरबायदि खना खनला हालामफ्रावबो जौगानायखौ जों मोननो हाबाय नाथाय दुखुनांथावसिन बाथ्राया जादों दिनैनि दिनाव सोरबा दुष्कृतिकारिया फैनानै बे बाजारखौ लुट खालामफैनाया बे बाजारावहाय फुंनि 5 बाजि 15-20 मिनिट बा रिंगानि गेजेरावहाय जा दुष्कृतिकारिया दखानि सासेखौ लुट खालामनानै फैसा लाना थांबाय 2 लाख बे जोंनि थाखाय खोब लाजिनांथाव बाथ्रा जादों दाना खोन्थाया जादों जोंनि बर' समाजावहाय जौगानायखौ लुबैयो गोबां दंमारो बेखौ दिनै जों प्रमान मोननो हादों जेखियानो जायाथों आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बे हालामनि जौगानायखौ बयबो खौसेयै लैहोर आखाइ हमलायनानै फैनानै जौगाहोनांगौ बेखौ खावलायदों दिनैनि समसिम जेरै नोंथांमोना बे हालामनि मानसिफ्रा जौगाहोदोंमोन इयुनावबो जौगालांबाय थानायनि थाखाय खामानि मावनांगौ आरो मिडियानि गेजेरजों बे मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय बेसेबां गिदिर थाखोनि दुष्कृतिकारियानो जायाथों खोब खम समनि गेजेरावनो बिसोरखौ जों पानिशमेन्ट होनाय जागोन बेखौ जों नोंथांमोननि सिगाङाव प्रतिश्रुति होबाय सोरबायदि सुबुंनि दा रावनिबो सायाव बेफोरबायदि दाउट खालामनो हाया प्रमान मोनोब्ला बिनि फिथाइखौ होखागोन जोङो रावखौबो निमाहा होआ बेवहाय XYZ जेखियानो थायाथों मानो जों रावखौबो निमाहा होआ बिनि फिथाइखौ जों होखागोन